Hello guys, welcome back to my YouTube channel. नोंथांमोन गासिबो आंनि चेनेल बराय थाबाय आरोना। बे आसा खालामो नोंथांमोना बैसागु बोथोरखौ मोजाङै मोजां बारग'लांनो हाथो। नङा होमबा? गसाइनिसिम आर'ज गाबनाय थाबाय बेखौनो। ओमफ्राय जिहेतु दाथ' रंजानाय दिन नालाय बयबो रंजानोसै बयबो मोसानोसै ना मा होनो थौदो होमबा दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै थौदो। दिनै जोंना मोसानो फैग्रा सेंग्राफ्रा एसे रिहार्सेल होगासिनो आरो मोसाग्लांगासिनो। मोजां दामलाय दामलाय मोसानो ओंखारहांबाय आरो एसे रिहार्सेल होग्रोदों। नायलांबाय थादों लोगोफोरखौ उनाव आं मोसानायखौ देखायगोन आरो दे होमबा गाइसबो जोंना जागायजेनबाय आरो नै दा एबार फार्स्ट मागिनाय जोंना जाजेनबाय नै दांबाय सेंग्रा सिख्लाफ्रा मोसानाया एबार दे मोसादो लाजि नाङा बिसोरो बोराय बुरि पार्टिमोन आरो बिसोर थांबाय ओमफ्राय जोंनि भाग जालायबाय एबार दा माबा बोराय बुरि सेंग्रा सिख्ला ज' मोसायो नालाय जोंना सेंग्रा सिख्लाफ्रा आलदा ओमफ्य बोराय बुरिफ्रा आलदा मोसायो आरो जोंना दै बेखायनो बिसोर थांबाय सेंग्रा बोरायफ्रा सेंग्राबा गाजु सिफुं माखौ लाजोबनानै जोंखौ नस्थ' फन्द्र जाबाय होनबा कमप्लेन दा कमप्लेना जेबो गैया सिफुंखौ जोंनो गंसे हरबा मोजां जाफुंगौमोन नांगौ नामा नांथारगौ आं बिना हरनि रंबा गंबेसेथ' गंथाम गंब्रैसो दंमोन खोमा दा बोरायनि सिफुङा गासिबो खावजोब्बाय आंनिखौ बिदिसो होमबा औ बेखायनो गंसे हावला हरथ'बा मोजां जागोन नामा आं नागिरनो सिफुं बारा जानाय दं नामा गंनैल' दं माथो दे जागायजेनबाय दे लागाव मोसा बैसागो लागाव माथो दासो जादो माइरं लाग्रा सानैखौ नायदो रा मोसा बैसागो साफा सिख्लाफोर दंथारोलै जों गामियाव बा गाज्रि दा मोनसै लोगोफोर बैसागु बोथोरनि एसे लोंनाय जाबाय बैसागु बोथोरनि मेगन थाइनैखो आदा लाजिथाराबो हिन्जावा आबै
जों नोंनि मेगन थाइनैखौ सि आदा लाजिथाराबो हौवाया मालिबिया आयु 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 Birik parak nuyo जों नोंनि मेगन थाइनैखौ आदा लाजिथाराबो हौवाया सिलायहां मोनबाया सि आदा लाजिथाराबो हौवाया नोंनि मेगन थाइनैखौ Baik jempol maplok ora Mendaya si ada lajitharabu howaya oh syukurlah Lalu Happy Waisaku Saya Rani mana Lalu Kenapa nih Becerah buri babu SMA siapa apa Lalu Bidu sudah बैसागुआ बिदिसो जानांगौ बेफोरसो बैसागु दा एकदमबारे गोगोम आरो दे रंजाबाय आरो नायबाय था नोंथांमोना दा इन्टारेस्ट जालांगोन दे बोसोर गोदाननि खुलुमबाय नै नानिया बैसागो लागाव गैयाब्ला गैया होनदो लायगां खमा लाबि गैयालाय दङ खोमा गैयाब्ला गैया होनदो Nei सौसिनोसै आदा रनसायनि नमा न'खौ आदा रनसायनि नमा न'खौ लागाव दा साइज दंथारलै सिख्लाफ्रा जों गामियाव बाब मोसा बोरायफोर पार्टि दंलाय इयो बोरायफोर पार्टि बे सेंग्रा सिख्ला पार्टि जालायबाय आरोबाव Nay dona ganaya gai romaina silana Demesa gai derongga Besar godani konse haila huya Amaisो बोरै मोसानांगौ खिथालाय देलाय खिथालाय बोरै मोनलाय ओरै आरो ना इदि दे रमनासो माजों मेलग्राया नोमफानाव सोंना लाग्रोआ ओरैसो मेथाइया दे मा जाखो मेथाइया
kau. Ya macam tu salah. Oh. Pasotaka. Hey. Neng 마 뭘 좋아하시네? 못 사네야? 나? 마트. Con ani lai khang khoma mai brabi daya lai dongo kema hey ba dongo hende ada kaya ba kaya hende ayu jangan lai nanggau hazar taka Kontong gunung. Sagu berterau kena hana Lao, musam. Ang nahay luwa na kong kaya man Ang nahay luwa na kong kaya man 只有我才起来，因为他这样。 差不多吧，也是啦。 Mana selai? Gila Zala. Mana lah? Zala. Eko, serba nanggo ban number karena biol mana apa Eko? Eko. Nâng ní nâng ná nào cơ ăn nở hoàng ơi. Ngô tăng ngày đi à nè, ngày ngô tăng
नालाय Kau tak lihat hei langau langau Mosakarna sila man lang niya korutan. Jangan sosma kala di bawah korutan megon angulan. आरो दिनैनि भिडिअआ सिनसियार ना ओमफ्राय भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम शेयार खालाम आरो ना ओमफ्राय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो बानो जाबाय आरो दै